बाहर निकलो इसको भी। ये दोनों ही है और नहीं है। नहीं उसको बंद कर दो आप। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो साननैसो उनावहाय न'आवहाय थांसिगोन नालाय, ओमफ्रायहाय आंनाथ' जोबनो फैबाय। आंना 2 monthsनिल'मोन नालाय एग्रिमेन्टआ, ओमफ्रायहाय जोबहांसिगोन माने 2 तारिखआवहाय जोबगोन, खिन्थु आं 31stआवनो थांसै आरोना। स' दिनैहाय आङो पेकिं खालामनानै लानोसै, जिहेतु ओरैनो बरिं थानो बाबाय। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला रायलांबाय थादो नामा होनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो। दाख्लै एयारपर्टनिफ्राय फैनायाव नै इफोरखौ बख'वाखैमोन ना आङो, बिसिनानै लानोसै लेथ्रानो। आङो गाबोन समफोरनो थांथ'आ आरोना, होमबाबो आङो नाङि ड्रेसफोरखौहाय जिखौहाय आङो गानखांबाय बेफोरखौहाय आङो पेक खालामनानै लाखानोसै आरोना, स' देट बारा हेडेक जानाय नङा। ओमफ्रायहाय जिहेतु लांफैसिगोन आंखौहाय लावदुमा, थांनांसिगोन आरो उपाय गैया। खामानिबो दङ बिराद खामानि मावनो गोनां दङ। दा सिख्ला टाइमावनो मावनानै लाखायाबा देनां बुरैबा मावनो बोलो थानाय नङाना, बेनि थाखायनो। नङाबालाय सोरथो जाहोनांगौ जाखोहाय, ओरैनो मानसिफ्रा मिनिखायो, आरो भिखारि जानांगौबाथ' बांसिनसो मिनिगोन। बेनि थाखायनो खामायनायनि टाइमावनो खामायखानांगौ, मानसिया टाइम मथे मावजोबनांगौ खामानिफोरखौ, होमबाना मोजां जायो आरोना। ओमफ्रायहाय आङो साफा बोखाजोबना लाबाय आरोना, ओमफ्राय गिदिर ट्रलिखौबो आङो वेट वाइप्सजोंहाय हुगारबाय मोजाङै। ओमफ्राय बे मोननै ट्रलियावथ' आंना थोनाय नङा, गोदान बायनांखासिगोन आङो मोनसे। ओमफ्रायहाय नैबेयावहाय मा बुस्थु मोनखो आं गावनो गोसोआव गैया मा बुस्थु थायो आंनि बेग सिङावहाय। ओमफ्राय माथा गरम जाबाय आङो, माथा गरम जाबाबो एसे थान्दा खालामनो थाखाय एसे थान्दा गुसु होनानै लाबाय। ओमफ्राय होनानैहाय दायो आङो पेकिं खालामनाय स्टार्ट खालामबाय आरोना, माखौ मायाव सोगोन मागोन गासिखौबो थिक थाक खालामजोब्बाय। नैबे गेमस्रि दैमारिया जोंहा बिनानावसो नालाय बेयो, गेमस्रि दैमारिनि बिनानावनि नामा मा जाथावना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय। ओमफ्रायहाय आङो गासिखौबो नै सोखांजोब्बाय आरोना, ओरैबायदि स्पिड, आङो मेसिननिफ्रायबो स्पिडसिन, बांद्राय बाख्नायना लाबाय दांलै। गाइस नै मबाइलावसो फिसा सानुदो, बिराद गोदोरसो, बिराद गोलोद जाबाय आरोना। हागवा पेकिं खालामजोब्बाय आङो। ओमफ्रायहाय नैबे फिसा माबाया दङ ट्रलिया, स' बेयावहाय आङो जेसेबांखिनि नांगौ दंबावो नालाय आंहा आरोबाव एसे टाइम, स' बेखिनिखौ दोनबाय आरोना। बेफोर गासिबो पार्सेल फैनाय गोजा, थोगोन ना थोआथाय नैबे फिसा बेगावहाय। ओमफ्राय लोगोसे बेखौथ' आङो थुलमुल खालामनानै सोगोन देसुन, खिन्थु नैबे आंनि फुडवेरफोरा हाबनाय नङा आरोना, बेफोरो हाबनाय नङा बायदि मोनदों आङो, नायनोसै। ओंखायनो आङो बुंदों लावदुमखौ आंनि थाखाय मोनसे ट्रलि लाबोफा, स' देट नों बारा गस्ला लाबोनाङा, आंनिखौ सोफालांनो होननानै आरोना। उफ, मेंबाय आं, मिथिबायना, मेंबाय आङो, मेंनानै
कफि लोंसै आं So guys, दायो जोङो ड्रेस आप खालामबाय आरोना ड्रेस आप खालामनानैहाय दायो जोंखो मेम सारनि बिमा बिफाया कलबा बिचआवहाय लांनो नागिरदों आरोना बेरायहोनो थाखाय स' ओंखारखांबाय नै स' नै ओंखारखांबाय दायो जों थांनोसै आरो जि मोजां मोनबाय आङो बिदि बोरिं टाइमावहाय माबाया लांनो होनना बुंनायखाय बिराद गोसोआ गोजोनलायलायबाय आरोना दायो जों थांसै चलो ऐश्वर्या आया कि नहीं आयु आयु चलो मोनाबायानो जि मानसिफोर दङ ने नै सिउ सिउ बार बारनायजों आरो लोगोसे मोनाबिलिनि जा सुदेम बारना बेनि बारखौ लानानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय लाइफआवहाय माने मा होनबावनो ओरैबायदि फ्रास्ट्रेटेड जानानै दंमोन आङो मा होनबावनो भगबान ओमफ्राय बारखौ लानानै जा मोजां मोनबाय जा गोजोन गुसु सुदेम बार गथ' गोरलै बायदि एकदमबारे मा होननो आरो मा होनबावगोन आंनि लोगोफ्रा गथ'आनो देरजोबलाय लांबाय ओमफ्राय आङो नायलाय माबायदि मा होनबावनो आरो बिसोरो बिराद थाबनो हाबा जादों क्लास 11 12आवनो जोंफोरा बिदि नङाना एसे इन्जय खालामनांगौ न लाइफखौ इस इदि होननायखाय माने गावबागाव लाइफ गावबागाव गोसोलै आं जेबो बुङा ओरैनोसो होनदों ओरैबायदि मोजां वेदारा ओरैबायदि मोजां ना सान्दुं ना अखा बार जा मोजांखा आरोना वेदारा बिराद बार खोलो खोलो मुझे मिस करोगे या नहीं तुम लोग हाँ मिस करूंगी मैं सबसे ज्यादा मिस करूंगी सच में लेकिन मिलेंगे जरूर सबसे ज्यादा मेरे साथ भी बहुत क्लोज है उसका हाँ तो मैं भी सबको ही मिस करूंगी और लाइफ देखते रहूंगी तुम लोग का अब कल नहीं जा रही हूँ ठीक है मतलब थोड़ी दिन बाद जा रही हूँ लेकिन वो फिर भी अच्छे से मैं तो जाऊंगी उसके पास हाँ आसाम में जब भी जाना होगा ना जस्ट गिव मी अ मिस कॉल फिर मैं घुमाऊंगी आसाम में लेकिन 1 वीक पहले ही बता देना मुझे कि कब जाना है क्या करना है और अभी हम लोग 21 डेज फास्टिंग में हैं तो ऐसी शकल सूरत बना के आए हैं हम लोग कुछ लगाया नहीं है ना फेस पे मेकअप वगैरह कुछ नहीं है ना मेकअप नहीं लगाया है मेकअप नहीं लगाने से भी तुम लोग अच्छे ही दिख रहे हो क्योंकि तुम लोग के पास नेचुरली अच्छा नाक है आँख है हम लोग का नाक तो देखो ना कैसा है लेकिन मैं भी मिस करूँगी तुम सबको लाइफ में देखती रहूँगी और मेकअप करके हम लोग फिर से बीच में आएंगे ठीक है हमने तो सोप भी नहीं लगाया है फेस पे 18 डेज भी लिप बाम वाटर वॉशिंग लगाई है हाँ यार अच्छा नहीं लग रहा है लाइफ में पहली टाइम ऐसे एक्सपीरियंस किया है ना तो अभी हम लोग बैठते हैं थोड़ा बहुत चिल मारते हैं चलो आ जाओ दारू चाहिए तुझे दारू चाहिए 4 बोतल वोडका मुझे खाना ना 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 ना
कितना गाली देता है ये लोग मुझे। हरकतें वैसी है। ओए enjoy खालामबाय जोङो जनानै आरामसे ओमफ्राय दायो जोङो थांनोसै आरोना बिराद मानसिफोर दङ नै अभी हम लोग चलेंगे बस हाय हेलो अंधेरा अंधेरा है सब कुछ So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you next video थाबैनो लोगो मोनफिनगोन bye bye